सों आंनि खामानि मावनायनि सायाव कुइसन सों हाग्रामा महिलारि सारखौ अपेनलि लिंहरो एसेम्ब्लियाव नाथाय फैया मानो 17 बोसोराव कारापसन खालामनायनि सायाव कुइसन खालामजानो गिनानै फैया खोमादां डिसि सेक्रेटारि दा बेयावहाय थानाय गेटखौनो मानगोनां हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव लुफुंनो हायाखै দুর্দান্ত কন্ট্রাক্টর বিলাকে বিটিসি কোন চলাই আছে প্রমোদ বড় বিটি কোন চলো না मैंने ईश्वर से यही प्रार्थना किया कि मेरे जो शरीर है मैं जो हूँ इसको गलत इस्तेमाल होने ना दे क्योंकि एक ही बार जन्म मिला है तो कुछ अच्छा काम करने के लिए ईश्वर मुझे ताकत देंगे मुझे मार्गदर्शन करेंगे मैं यही प्रार्थना करता हूँ নামত কন্ট্রাক্টরে বিটিসি কোন চলাই আছে এই কেইজনমান দুর্দান্ত কন্ট্রাক্টর বিলাকে বিটিসি কোন চলাই আছে প্রমোদ বড় বিটি কোন চলো না এর নামত আমি আপোনালোকক তথ্য দিব পাৰো যিসকলে 30,000 মিডিয়া হাউসক পেমেন্ট কৰিছে এই মিডিয়া হাউসৰ ৰাইটিং পেডত 9 লাখ টকা ৰিসিপ্ট দেখুৱাই পেলাই বিটিসিৰ পৰা পইচা উলাই খাইছে মিডিয়া হাউসৰ পৰা এটা মিডিয়া মানে কিবা হাউসৰ পৰা 6 লাখ টকা 6 লাখ পেমেন্ট দিয়া 9 লাখ না 6 লাখ ক্লিয়ার তো বুম দিছে বিটিসিৰ পৰা পইচা উলাই খাইছে फिन खेबसेबाव खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन मानगोनां बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथांनि बुंनाय मथेब्ला गावनो कनफिउजन जानांगौ बिथाङा 6 लाख दसेबा बुङो दसेबा 9 लाख आरो लोगोसे बिटिसि खौ कन्ट्रेक्टरफ्रा सालायदों होनना बुंदों बिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंबावनां बिनि उनाव माखासे जोङो गोबां डिसकासन लागोन बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि सायावहाय आइएसपिएलनि सायाव बाथ्रा बुंदों बिथाङा देरहासार बसुमतारी सार बिथां बुंनाय मथेब्ला बिटिसि खौ कन्ट्रेक्टर सालायो हाग्रामा महिलारि बिथां बुंनाय मथेब्ला बिटिसि खौ हिमन्त सालायो गावसोरनो मा होनदों फारागथि दं गावसोरनियावनो देरहासार बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय रावखौ गनाया जानांगौ ना होमबा आरो लोगोसे बिथांमोननि गेजेराव खायजिया दं खिजान बिनि थाखायनो खोथा बाथ्राफ्रा मिलायलाया बिसिना जे दसेबा बुङो स्टेटनिफ्राय हिमन्तआसो सामलायो दसेबा बुङो कन्ट्रेक्टरफ्रा सामलायो बबे मोनसे खोथाखौ लानांगौ जों रायजोआलाय एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा जोंखौ कनफिउजनाव दोनबाय आरो दानिबा 9 लाख आरो 6 लाखनि बाथ्राखौ बुंसैलाय मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन 17 बोसोर बिपिएफ पार्टिया बड'लेण्ड एबा बिटिसि खौ सरकार खुंथाय खालामबाय बा बिटिएडि मायबा बिटिआर जानायनि सिगां स' बेखौ बिथांमोना खुंबाय दैदेनबोबाय नाथाय बिथांमोना जोंनि बर' हारिनि मिडियाखौ एसेबो सापर्ट होआखै दिनै मानगोनां प्रमोद बर' सारनि सरकार खुंथाय खुंनाय समाव जोंनि बर' हारिनि जे सेंग्राफोरा नाबा जायफोर सुबुंफ्रा सेंग्राफ्रा नलेज दङ साख्रि मोनाखै स' बिथांमोना माबा मोनसे ससियेल समाज मा होनदों खामानि मावनो समाजनि खामानि मावनो बा ससियेल मिडियानि दारै रायजो राजाफोरनो बर'नि थाखाय खौरां पाब्लिश खालामना होनो बै खामानिखौ मावनायखौ नुनानै बिथांमोनहा सानदों जे बिथांमोननो माखासे मदद होनि दा दिनै आइएसपिएलआ सानसेल' जायाखै गोबां जादों गोबां समसिम जादों आरो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाबो सानसेल' जायाखै गोबां समनिफ्रायनो जादों एडभार्टाइजमेन्ट पाब्लिसिटि जादों सानब्रै हाबाफारि लानानै कार रेलि खालामदों आरो बिनि गेजेराव जोंनि बे प्रग्रामखौ दैदेनलांनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय माने आउट अफ जोंनि इन्डियानि कान्ट्रिनिफ्राय मा होनदों बाहेरनिफ्राय मा होनदों गियानि सुबुंफोरखौ लाबोदों स' बेवहाय गोबां सुबुंफ्रा गियान मोनदों जायफोरहा गियान मोनाखै आं बेखौ बुंनो हाला मानो होनोबा मोनसे कलेजाव फोरोंगिरिया मोजाङै फोरोङोब्लाबो बे फरायसाफोरनि गेजेराव गियान गोनां बा टेलेन्टेड सुबुङा 100 नि गेजेराव 10%आनो जानो हागौ बाट 90%आ जानाय नङा जानांगौ मानो बेखौ नोंथांमोननो आं बेनि एग्जाम्पल होदां माने खायसे सुबुङा बुङो नालाय बे नलेज फेस्टिभेलावलाय मा गियान मोनगोन होननानै स' बेनियावनो गोबां सुबुंफ्रा माखासे गियान मोनदों आरो खायसे सुबुंफ्रा मोनाखै जानांगौ होमबा बै बे कलेजाव फरायनाय फरायसाफोरा जे क्लास लाहैदों दा बै साबजेक्टनि मेटार्सखौथ' मोजाङै प्रफेसारा बा फोरोंगिरिया फोरोंदों बेयावथ' गोरोन्थि नङा जे बै बिथाङा पार्सेन्टेजखौ मोजां लाखिनो हायाखै गुबुनाथ' लाखिदों स' बेबायदि खोथा बेयाव जाहैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 17 बोसोरनि गेजेराव जोंनि बर' हारिनि मिडियाखौ जेबो गुरुत्व होआखै
बिथांमोनहा इंगेज खालामना थानो हायो साख्रि मावाखै स' बेफोरनि दारैबो जों समाजखौ दैदेनलांनो थाखाय दिनै सोरनिबा न'खराव गोरिब थासारि हिसाबै लोमजादों साजादों बिसोरखौ भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनो एसे फोरमायना होनि सोरबा सासेया डनेसन होगोन खोमा दां नङा होमबा स' बेबायदियैनो सोरबा दैदेनगिरिया मा खामानि मावदों कारापसन खालामदों नामा बैफोरखौ फोरमायनो थाखाय जोंनो मिडिया नांगौ जेरावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकार समावहाय बेफोर सुबिदा गैयामोन मानो होनोब्ला बिथांमोना गियोमोन खोमा दां रायजो राजा नोंथांमोन गियोमोन खोमा दां जे बिथांमोनहा जे मिडियाखौ सापर्ट खालामबाय थायोबा मिडिया गावनो हारसिङै गाव सुंथा जालाङोब्ला गावनो हारसिङै दैदेनलांनो हानाय रां रुफानि आंखाल गैयै जालांब्ला गावसोरनि एगेन्स्टै खामानि मावगोन दां बेखौ साननानै किजान सापर्ट होआमोन दां दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बुङो अपेनलि आंनाव कुइसन सों आंनि खामानि मावनायनि सायाव कुइसन सों हाग्रामा महिलारि सारखौ अपेनलि लिंहरो एसेम्ब्लियाव नाथाय फैया मानो 17 बोसोराव कारापसन खालामनायनि सायाव कुइसन खालामजानो गिनानै फैया खोमा दां दिनै बिथांमोना 9 लाख थाखानि सायावनो बाब्रामदों क'क्राझारनिफ्राय लानानै सापागुरिसिम थाङोब्ला नायोब्ला सोरनिबा सम्पतिफोरखौ नुलाजोबगोन हा बहाबा रेस्टुरेन्टनो बहाबा दाबानो बहाबा सुइमिं पुलनो बहाबा हस्टेलनो बहाबा प्राइभेट स्कुलनो बहाबा हा हु दं बेफोरखौ नुजोबगोन बे 9 लाख थाखाया सोरनिबा लिडारनि पकेटाव थाङाखै बे 9 लाख थाखाया थांदों जानांगौ मिडियाफोरनि पकेटाव नोंथांमोननि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकार समावहाय जानांगौ मिडियाखौ मदद खालामामोन जायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव सेटेलाइट टेलिभिजन गैया 17 बोसोरनि गेजेराव जानांगौमोन दा दिनै बैफोरखौ रोंगौथि होनानै मानगोनां प्रमद बर' सारा मिडियानि जि दायो जाखांफु जायफोरा जार्नालिस्ट लायाखै बिथांमोनखौ मा होनदों ओरिएन्टेशनबाबो मिडियानि इनस्टिट्यूटआव दैथायहरदों मा होनदों इन्डियान इनस्टिट्यूट मिडियानि मोनसे माबा दंमोन ना मास कमिउनिकेशननि स' बेवहाय दैथायहरदों दा दिनै बैफोर खामानिखौ नुनानै हाग्रामा महिलारि सारनि मा होनदों MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा जानांगौ गिनाय फैदों नेक्स्ट सरकारा जोंना जानाय नंला जुदि जायाब्ला जों सेस जाजोबसिगोन दां स' बेनिखायनो बिथांमोना कारापसन खालामनायखौथ' नुवासै बे 9 लाख थाखाखौनो जे सोरबा मा होनदों जार्नालिस्ट बा एबा रिपर्टारफोरनो होनाय रांफोरखौनो मेगनाव नोजोर गोग्लैबाय गावसोर सिगां साप्लाइ खालामनानै गावसिनि पकेटाव आरो गावसिनि आखाइनिफ्रायनो गावसिनि मा होनदों सिस्टेम गैयालासिनो गावसोरनो लानाय फैसाखौ होयोमोन किजान सिस्टेम गैया रायजो राजाफोर बेथ' सिस्टेमबावसो बेखौथ' नोंथांमोना नुदों जोंनो बर' हारिनि गेजेराव मिडियाखौ नांगौ रायजो राजा नोंथांमोन आरो मिडियानो जों जुदि सुबिदा होयोब्ला मिडियानो जों जुदि माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयोब्ला मिडियाया थांनानै थाबाय थागोन आरो नोंथांमोननि थाखाय भइस जानानै थागोन जे सोरबा दैदेनगिरिया जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला नोंथांनि सिगाङाव बिथांमोना फोरमायनो हागोन मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बिटिआर एकर्डनि दारै जि माखासे दफाफोर दं बे दफाफोरा फारियै जालांगासिनो दं दा मैयासो नामा आं नुनो मोनदों 10टा कलेजआ मा होनदों गभर्नमेन्ट लिस्टआव जासिगोन जाबायानो हमना लादो आरो बिनि गेजेराव गोबां टिचारफोरनो मा होनदों एपइन्टमेन्ट लेटार होदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होदों बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेशना स्पिडै जालांगासिनो दं बिटिआर एकर्डनि दारै हा बारायनांगौआ बारायनो थांगासिनो दं बारायबायानो नटिफिकेसनबो ओंखारबाय रायजो राजाफोरनो हा पाट्टा होदों बिटिआरनि बायजोआव थानाय रायजो राजाफोरनो बिटिआर जायैसेयावनो फरेस्ट राइट एक्टनि हानि मोन्थाइ होदों रायजो राजाफोरनि फरायसाफोरनो फरायनो थाखाय माखासे मा होनदों स्कलारशिप अनसुंथाइ होदों मा होनदों उदैयाव थानाय मा होनदों बिमा जानो नागिरनाय जोंहा मा होनदों बेखौ प्रेगनेन्टआव थानाय बिथांमोननो मासै मास बा राङारि मदद होनाय माखासे स्किम बानायदों बेल' नङा आइएस आइपिएस डक्टर इन्जिनियार जायफोर जानो लुबैदों रां रुफा गैया नाथाय बिथांमोननि टेलेन्टखौ नायनानै प्रि कचिं खालामनो थाखाय एजुकेशन सेक्टरनिफ्राय एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय राङारि मदद होदों बेल' नङा लामा दालां बानायगासिनो दं नायदो नोंथांमोना नुगोन बेंटल कलेजनि लामा सेर सेर बेसेबां स्पिडै मोजां लामा जालांखो बिथोराव थांनानै नायथां बेसेबां मोजां जालांगासिनो दं गासैखौबो खालामनो हाया नाथाय जाययाव एसेबां इम्पर्टेन्ट निडि बेयाव बानायगासिनो दं
जेराव हमना ला सुन्दारिखौ नायदो बेसेबां गुवार लामा जालांगासिनो दं, फ्लाइअभार जालांगासिनो दं सापागुरि मानि। स' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मा खामानिखौ मावाखै बे 3 बोसोरनि गेजेराव? बिथांमोना बुङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि माबा ओरैबायदि इनस्टिट्युट, बेफोर बिटिसि कर्टनि दारै लाबोनाय, बिटिआर कर्टनि दारै लाबोनायखौबो 17 बोसोरनि गेजेराव नुनो मोनगोन नोंथांमोना। आरे नुगोन नोंथांमोना, समथ' हो। बे 3 बोसोरनि गेजेराव सासे सुबुङानो न'खौ लुनो बेसेबां कठिन जायो नङा होमबा? न' फिसाखौनो रुम मोनसेखौनो। स' बेफोरथ' बेसेबांबा बिटिआर कर्टनि दारै गोबां इनस्टिट्युट दङ, कलेज दं, बेफोरखौ बानायनांगौ, सम दङ, सम लागोन नङा होमबा? स' नोंथांमोना जुदि जेरै नोंथांमोना 17 बोसोर मोनदों बिपिएफ पार्टिया, रायजो राजाफोर आं बेखौ बुंनो सानदों, बे 17 बोसोरनि गेजेराव बिटिआर एकर्डआबो एकर्ड खालामनायखौबो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जुदि 17 बोसोर मोनो अब्ला बेखौ फुरा आबुं जाजोबगोन। 17 बोसोरथ' नांलाया, 10 बोसोरावनो जाजोबगोन ना। 17 इयार्स जुदि बिपिएफआ मोनदोंब्ला इउपिपिएल गभर्नमेन्टआबो इउपिपिएल पार्टियाबो 17 इयार्स मोननांगोन जुदि बेबायदि रुजुनोब्ला नङा होमबा? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो 3 बोसोरनि गेजेराव जों 3 बोसोरसो थख' खालामबाय थादों, नाथाय 1.5 बोसोरानो कर'ना भाइरास थांदों। अब्ला बेसेबां इयार्स दानि इउपिपिएल सरकारा दैदेननो मोनखो? अनलि मा होनदों 1.5 इयार्स, मिन्स 1.5 बोसोरल' रायजो राजा नोंथांमोन, 1.5 बोसोरल'। बेयावनो बेसेबांखिनि खामानि मावगासिनो दं, बेसेबांखिनि बुंबाबो जोबा। गोबां 32नि बारा फ्लेगशिप स्किम खालामदों आरो लोगोसे गोबां बिथिङावहाय रायजो राजाफोरनो मा होनदों इन्सपायारनि खामानि प्रग्राम लादों, जेरै हमना ला बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल। जोंनि फरायसाफोरनि थाखाय जि खामानि मावदों बेखौ लानानै जोंनि जे हारिनि गेलेग्रा बा गेलेगिरि सुबुंफोर बिथांमोननि थाखाय माखासे मा होनदों इन्सपायार होदों, जेरै हमना ला आइएसपिएल होबाय नङा होमबा? जेरै हमना ला दुरान्ड काप लाबोबाय, मा होनो बिनि उनाव सन्तोष ट्रफि बायदि गेम लाबोबाय। बेबायदिनो गोबां मा होनदों गेलेगिरिफोरखौ लानानै मान बावदों आरो 1 लाख रां होदों नेसनेल इन्टारनेशनेल गेलेगिरिफोर, फुरानालाय आरो गोदानलाय। मा बिथिङाव खामानि मावाखै? गोबां बिथिङाव खामानि मावदों। सिनेमा हल लुनानै होगोनदों, सिनेमा हल लुनो थांगासिनो दङ। नै क'क्राझारनि जे मा होनदों ओरै बिटिसि सेक्रेटारियेटआ बेयावहाय थानाय गेटखौनो मानगोनां हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव लुफुंनो हायाखै। मानगोनां प्रमद बर' सारासो फैनानै लुफुंफैबाय। क'क्राझार टाउननि लामाखौ नाय बेसेबां गुवार ब्लां जादों। आरो फैगौ समावहाय आं मोनथिनो मोननाय मथेयाव कारिगावआवहाय मा होनदों क'क्राझार टाउनसिम फैनायनि मोनसे गेट बानायनो थांगासिनो दङ। बेखौबो गोबां बिथिङाव खामानि मावगासिनो दं। स' बिथांमोना अपोजिसन पार्टि हिसाबै बाथ्राखौ बुंगोन, नाथाय नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे गोनो गोथो खालामनो नाजागोन। बे गोनो गोथो खालामनायखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन होदों रायजो राजाफोर। स' थेंक इउ सो माच गाइस, भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय। जय बर' हारिनि जय, बिटिआर जिंदाबाद। थैंक यू। मैंने ईश्वर से यही प्रार्थना किया कि मेरे जो शरीर है, मैं जो हूँ, इसको गलत इस्तेमाल होने ना दे, क्योंकि एक ही बार जन्म मिला है तो कुछ अच्छा काम करने के लिए ईश्वर मुझे ताकत देंगे, मुझे मार्गदर्शन करेंगे। मैं यही प्रार्थना करता हूँ और यही मेरा प्रिंसिपल है। अगर कुछ कर पाओ तो करेंगे, अगर नहीं कर पाओ तो बैठेंगे, लेकिन गलत काम नहीं करेंगे। जब परिवार में कोई एक आदमी गुस्सा होते हैं तो परिवार बहुत दुखी हो जाते हैं, और एक आदमी गलत करते हैं तो पूरा परिवार को सहना पड़ता है। और अगर हम लोग जो समाज में काम करते हैं, हम लोग गलत करते हैं तो इसीलिए सारा समाज भुगतना पड़ता है। तो इसीलिए मैं आज भी ये यज्ञ के जरिए प्रभु से प्रार्थना करूंगा कि जितने भी टाइम बचा है, 1 मिनट हो, 2 मिनट हो, जिंदगी का 1 घंटा हो, 1 साल हो, उसमें हम सबको यही आशीर्वाद दे कि हम लोग गलत ना करें, हमारा दिल में किसी की ऊपर नफरत ना जगे, हमारे मन में कभी भी किसी के ऊपर